Kabo Ketawa si Paijang lang kalabar bagano thampai ada mang Paija lang kan cái này đi bớt sức si costo kia nong nó tai nó với video khai với upload khai trong bớt sức costo kia nó có bị hay kia nó có bị khai mẹ cái nó rồi con cái lên hay upload khai phần nhà cái phần rồi mà dễ ăn phần thường hay với nhà kia cảm động tôi xí समय माने समय नावै काम आनी सामक दं पसिबल याक आवैसे और मा फाइव भिडिअ दावनि बागै लाइक खायबायदि भिउस बांग्रो तैनो भिउस बेलाना द गोबां द बैनिहाय गोबां या फानो 100 फा अंखा 200 फांखा आसैबो आसोंनो गारो बायदि ता माने भिउस बेला आसोबा आंरो लाहा लाइक बेलाना कायथा कायनै बहाय मांसिंके खायबाय दां नंना सों गयनि मुसुगांखा आं सब समय बैहाय सिख्लाराव हाय डेलि नो भिडिअ रौबा सोंदा मायांखे दादा कत सं बाय कत सं तेते सं न साइखना र नाय दा सानिखे सालाहांखे बो ओ साहांखे बतमा खाखा जागनाय हाया हो जागनाय ने जे पानो कक साखे के हाया फानो हुइ त मदि जे पा हुइ त हाय पाना आंले मा सासिनाय ओ कं न साय हिन त मनि मा सासिनाय अंखे तागले जों हाय भिडिअ र आसो अमहाय र हाय सिम्पल सा भिडिअ खाय माने बहाय र खेना आसो नाया गजा सपोर्ट बो खाया गजा द खे हायना ना दिया कलेक बाले बे आसो छि 1 बছর सिनांगले हाकेसि 1k 2k 3k हाकेसि कारो बायले हो बयनिबो हायसि जिनि हायसि मामि जों जे जों दं माहाय मामि संमानि मामि चामानि माइचामानि जे नगो दं मानि काम खायमाने बहायसि बयनिबो इनके बयनि खेते मानि बागैनि आसो भिउस बांका सब्सक्राइब बांका सिनि खेते मानि बागैनि बां यांखा सिलिया आंले सिग्रालिया पालमालिया रोंया दे बयनि साय खायबा दे रोंया देखलाय कग रोंया देखलाय इनके ताग बांसा आं नगो बो काम तंग मानि बागै रि रग आं खाके ताग मा तंगो कहां के हान बागै ब्लॉग रग सस कहां के खायमालिया इनके तै ताबा ब्लॉग खायनि बतै जों ले बय हाके गुरिबो बायरे रग गुरिबो फनो माया बा हाकेना नगो तंग के तै मा नगो जे मामि संमानि चामानि काम खायमाने ओबो इगन रग नाय माने आकाय जाग बाय ब्लें काहन बागै ना ओबो के खालिया ता के बहाय के खायने को तो खायमा हापना खालिया ता मन रग आकाय जाग बाय नाय आकाय जाग बाय हां खालिया बहाय भिडिअ नता के समयबो माया आं तंग आं नगो काम खायमान बागै नायनै बां जोंनो तानि नायनै बां या जोंनो नायबे सिटिको बरंनो नायतैनो बहाया फुबा बैखे भिडिअ रग दे खायबा रंको कक दे सावा रंको हान बांगै दे बेलाय सब्सक्राइब मा भिउस बो मा इनके जोंनो कक रग रोंया भिडिअ खाय रोंया नि बागै दासो भिउस रं मालिया सायखना रस दिनो रं जे नायनाय र ताक भिडिअ हाया खायदि नायनाय सि बां नायका बेसिसि बहायनो स्नाय तो कांबाय आंके डाइरेक्ट सान आसो बै हायके आसो कग रग गुरि गारा रके सामाया डाइरेक्ट होनाय जात आंले लेखा परा रगबो करै बै हायके इंग्लिश हिंदी बो सामाया गे हानवांगैना बैना थौजालिया ता हाय अंखना हिवा मा सगु जोंले लेखा परा रगबो करै मा परे जा फासि बेंगली रगसि मा परे मा बा आसो नलेज करै बा आसो पावर करै बा आसो कग रगबो रोंया तै तमा आसो सिया ता हानबांगैनो बैना थौजालिया नाका बै गोबां मासि इनसाय तैबो गोरों मने कथा खायबा गोरों गोबां मास दं तागबा थंसि बहाय मासिं बायलां बै खायनै मास मा ब्लॉग खायनै मासिं हा ब्लॉग खायनै दंगो शॉर्ट फिल्म खायनै दंगो गोबां मने कथा नायनै दंगो के बनस नायबो गलपय आं बरसं हायरं नबा नायसिनाय बना कुसु काजागानि देखिरि जागबाय हाने बांगै दे सब्सक्राइब खाया गजा ओंके ते कैसा कक सासिनाय आं नंगो द महाय निजेनि सिनि जाक पारा गान्दानि पारानि बहाय रग जे सपांदि न बनाया तै सपोर्ट बो खाया बहाय बर द जे सिनि जा र नाया सपोर्ट बो खाया जे सिनिया नगिया बहाय रग सि सपोर्ट खायफिबो सय साबले द दल सय सिनाय अम
ang asa kok role sarang ya da bai hai ka so ulta futa phili kok sarang ya hai pana soi si do bai sin ya nu ya bo hai ro si je ha ja gai nai thok ja gai video like ro subscribe khai support khai do support khai bai ta ka je sini jang nuk jang ni je কোনো পাংখা পারা গান্দা পাংখা পারানি পাংখা বহাইরং je pang di nai ya je supan ang sini jang nuk jang nong ke nai ya jang ke support khai ya ga ta gasang na kok sam ju ang bisi kok sa মানে কক সামানি লগইবো থাহা ke je ang kok samani saya tong kin na ka jabo di